Thằng kẹp đi ăn đi bữa mất phần nhân khá bài không bài lắm rồi cô. Thằng ai kẹp đi ăn đi bữa mất phần nhân khá bài không bài lắm rồi cô. Bố ba gra lúc tung. Bữa mất ai lúc tung. Ba gra. Bữa mất ai lúc tung. Ba gra lúc tung. Thằng ai kẹp đi ăn đi bữa mất phần nhân khá bài không bài lắm rồi cô. सात परिवारनि 27 भोटार सिनि प्रमोद पार्टी हो फान्सा पार्टी हो फान्सानि फानोते फान्दा दङबाबि फाइने चंमारि हो तेबो भोट गोबां खाय खोप्लाय खायनाबाबि बुबाग्रानो प्रमोद पार्टी न बर'नि 14 बुजों नेङै दिनै आंनि न'आव हाय बर'नि जयनिं खेलायफैया गौरसिनि अनचलनि प्रेसिडेन्टबो दङ बरगोनां रामदेव बर्मा बेहायनो जत लिडारशिप जे गामि गामियाव फ्लाइ दंनाय लिडारशिप फ्लाइ दंनाय बुंनाय आइपिएफटि पार्टीनि दिनैसिम बर' मथानि परिबारा हायके बुबाग्रानि फेमिलियाव हायके एबं बंनि समायाव मन दंनाय जे थानसानि फानना खोप्लाय खायनाय तै बर'बो थानसानि मारिबो जतन एकै तेबो चबा खटर फ्लाइदानि बा डिमान्ड शान्तिनि मानते सके शान्तिनि बुबाग्रानो लगिरनाय एबं बसकां सालाबा तेबो बुबाग्रानो फान्दा गनाय हिनि बर'नि सिंगल हाय आइपिएफटि निके कोनो बदल टंजार उरा दङ र चिन बर' सिनि अञ्चल प्रेसिडेन्ट बरगोनां रामदेव बर्मा दङ बे बिनि नेतृत्वे अनेकजन भोटार आरो বিভিন্ন एलाकानि बिरमोहननि दङ राजचन्द्रनि दङ ओमफ्राय एसिस्टेन्ट सेक्रेटारिबो दङ सिंलगि डिभिजननि ओमफ्राय गामि गोदाननि दङ बिदिनो বিভিন্ন पारा मिलियो आरो दिनै बलजायो এবং बसकां सालतेबो जयनिं प्रग्रामनो थां दङ बिजेपिनि याकेरिबो सिनियर दल हाय दङ जों सत्यखाय जयनिं प्रग्राम खायो बर' बुबाग्रानो हामजायो फायो हायसे কোনো নিজের স্বার্থ নয় 50% স্বার্থে বড় তিনি লগিনফানি বাকি হাইও তিনি মন বংনা অনেক পাইপলাই হামবাই তাই হামজাং ইয়েপুর এবং অমন সময় বঙ্গানা আং সবসময় দংনাই বং লগি দংনাই বংনা আবদুগুদে সুখে দুঃখে বংগানা বিজয় দংনাই তিনি जे पुलान सिमिनो जों आइपिएफटि जे सामु खाय दंमानि ओमफ्राय जों दिनै सामु खायमां जों दिरुक आइपिएफटि आइपिएफटि एडिसि बुटबो जेनै थांगा ओमफ्राय जों आबनो तंते नगो तंगैबो वान सुका काहामनो जों नगो तंगै वान सुंमां बुंलिया जों तारमाने जों बुबाग्रानो हामजागैनो जों नगो तंगै वान सुगै जों कुनु तारमाने बयबो दागि जांमाया जों एकदम सराय बुका खुलुगैनो दिनै बुबाग्रानि लगिबो जों फानतेबो राग रुगै सिनि जों सराय नुगजागै जों बुबाग्रानो फानरानि हनै दिनै न सालो जों सिनि आन लगी जों 7 फेमिलिनि 27 भोटार तो वै दाबो सिनि सार रुनेल देबरमानि न खालागनो जों फायै जों तिरपुरा मथाव जों जयन फायदों बो फटो आं आइपिएफटि नि अञ्चल प्रेसिडेन्ट ताई डिभिजनावबो मेम्बार दङ